ओंखाम जाखांबाय लोगोफोरा ओंखाम जाखांस्लाब मोनै होखाबाय दिनै लाइभखौ नेटपेकआ दिनै 2 GB दङ एसे खम आरोना 2 GB नि गोलोमबाय नै ओंखाम जाखांस्लाबनानै फैनानै फांखासो लालायबाय आं गिसिब फांखा माने गिसिब आरोना है खानाया नै खामसावसाव जाखालायबाय थाव फुनैया मोनायाव थाव फुना आङो दुगैखांबाथाय लोगोफोर जाय जाय लाइभआव फैदों कमेन्ट हरलायलायबानो जाबाय बिसिनायावसो गोलांफिनो माथो बिसिनायाव गोलांबायलै टेबोल फांखायाबो गाज्रि जाबाय आंना गोदानानो बिसिनायाव गोलांबाय आंनि बिसिनाखौथ' मोनथिखायो लोगोफोरना जाय जाय आंनि भिडिअ आंनि लाइभखौ नायो बिसोरथ' मोनथिखाबाय आंनि बिसिनाखौ आंना सौखि गैया लोगोफोर हायावनो नोंलाय खोरखिया खेवनानै दङ मोननैबो आंनाव जेबो सम्पति गैया नै आंनि न' रुमाव जेबो गैया सारिय'फाले खालिजोब आरोना नै दरजा जेबो गैया सारिय'फाले बे बाक्सुआव कयेकथा जि दंलाबायो ट्रां बाक्सुआव जेबो सम्पति गैया आंनाव गरम जाबाय दा दसे थाबासो बार गुसु हाबगोन खोरखि खेवनो बावाखै आं दासो खेवदों
जाखांनानै बिसिनायाव गोलांबाय आरोना लोगोफोर। थोरसिखौ नुसनजोबखायो लोगोफोरनो आंना। हिन्जावा एम्फौ बासिगासिनो बाहेरानि न' लांदाङाव। एम्फौ फिसिदों नालाय एम्फौनो आदार होदों, एम्फौ बासिदों।
रावबो कमेन्टखौनो हरथ्राब्रा लोगोफोर। मोनबाय दासो बार स्रो स्रो फैबाय। फिसाजोआ लेखा फरायदों आंना रुम मोनसेयाव ओंखायनो खोनाफैजोब्बाय। आयौ बेलाय लोगोफोर एम्फौआ नै नोंसिनो देखायसै आंनि एम्फौखौ नायदो नै एम्फौआ मायाव गाखो होनलाय एम्फौआ नै मोनजाथारसैलाय जाहांबाय। बावलालाय एम्फौआ ओरैबो एम्फौआ जाहांलायोबाय लोगोफोर नै सिङाव उब्रिजोब्बाय नै ओरैबो जायगाया गुसेबद्राय जाबाय जायगाया बानायबावनांगौ। नैबेना एम्फौआ बांद्राय दङ बेखौ जायगा मोननै बानायनांगौ। अखा हाबाय थानायखाय जायाखै बानायनाय दाबो जायगा
अयथासार दंखायो नै। एम्फौखौ नुबायना लोगोफोर। एम्फौ फिसियोबा बेसेबां खस्थ' खालामनांगौ। बुरिया आंना जिरायनानै फुरा खागासिनो आरोना एम्फौखौ बासि बासि। सोर माबायदि मोनजादों सोरबायदि मोनजायाखै फुरा नोजोर होनांगौ आरोना एम्फौफोरखौबो। बाहेरायावथ' बिराद गुसुनो। ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननो आंनि न'नि हांसोखौ देखायबावनि सरि हांसोलायनो माबाखौ न'नि दाउखौ। न'नि दाउआ आंनाव बे जायगायाव थायो नै नाय। माथामल'सै दाउआनो। दाउला मासे दाउ बिमा मानै ओमफ्राय नैबे दाउसा फिसा गोनां। बेहा फिसा दङ बेहा हायाव। बे दाउ बिदै दैग्रा आरो नै दङ बिदै। ओरै बेसेबांबा बुरजा दाउदै दैनानै दङ। ओरै सेर सेर एम्फौ। जेरैबो एम्फौ। बिलाइफोरखौ फुरा रेडि खालामना दोनखायो। आरो दा हराव सिखारनानै होबावगोन। हरनि 12थासोआव खनसे सिखारना होगोन। बाहेरायाव गुसुथार आरामनो बेरायनो मोजांथार नै। मबाइल सेरै सेरै मबाइल लाइट होनानै। बिबार ओरै फारसेथिं ओरैजाय ओरै फारसेथिं माबा दङ जो दङ फांथाम फांब्रै जो लाजोब गासिबो बिसोरो बिबार मोनजाबाय थायो। आयु 18 मिनिटाव दासो सासे लाइक होदों सोरबा। सोर बादिया लाइक होखोलै थेंकिउ थाबायलै लाइक होनायनि थाखाय। आयु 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 मानसिफ्रा रावबो लाइक होनो नागिरा। थान्दा सिथ्लायाव थाबाय थाबाय रायज्लायनो इन्टारेस्ट मोनो माथो। जोबाखै बासिखाङाखै एम्फौ मेरला दंबावोसो माथो हनै गुस्लायखाङाखै दाबो ना खावसेया। नैबे जिंखानियालाय जिंखानिखौ खानाङा सोलायनाङा बे जिंखाना आलायदोब्रा पस्टखौ बैलाय बै गुदुङाव सोनानै दोनजाया पस्टआ बै वाल गुदुङाव बैयाव फसंनानै दोनजाया मानो थंब्ले थांनांगौ मानो थंब्ले थांनांगौ जाखो मानो थंब्ले थांनो एथ' गुवार जायगायावलाय रानजोब्बाय नै बिलाइआ बियो
बोखाना हरदो बेखौ खामानि गैला ना बेबो रानहांबायसो बिलाइआ दै सारस्रिनांगौमोनदां इन्दिसोना बे था बिलाइ होबाय था बिलाइ होबाय नै था मोनामोलै बारा थाजाया मोनामो एम्फौ खिया गाज्रि मोनथारो मबाइलखौ आंना बावबो दोनजायोथ' आरो गसंनानै लागा बरिया नुखायो माथो ओरैजाय कारेन्ट लाइट फिसा नुथारबाय नै मानसिखौ गोजान थानायखाय मा जादों दानो जाबाय लेखा फरायनाया दानो जाबाय मोखांसोथ' लानांगौआ फरिखा गोनाङाव नैबाव मोसाफै नै आं मबाइलाव लाइभ होदों फरायाबा मोसाफै बाहाय फैलाय मोसाफै होनदां बयबो रायजो राजाफ्रा नायथों मोसाफै होनदां मोसाफै लेखा फराया नालाय आंखौ मानो लालाबायखो मोनागौ नालाय थान्दाराम बुरुवा थान्दाराम देन्जार बडि दंलै नै आंनावबो लोगोफोर देन्जार बडि दं नै गाथ्रा गाथ्रा बडि दं आंना बडि ओरैखौ नायबावनाय नै ओरैबो देन्जार बडि दं नै या होनबाथाय गिखायो आंथ' मानसिफ्रा बडिखौनो या होनबाथाय गाथ्रा बडि जाखायो ओरैबो देन्जार गिदिर जाखायो नै बडिया आंना देन्जार गिदिर गिदिरमोनलै ओरै सेंग्रायाव बडि फिल्टार ओरैसोमोन दा बोलो गोनां खामानि मावला नालाय ओंखायनो बडिया गैला आरोना खमायलांजोब्बाय नङाबा नैबेफोरना ओरै बेदर बेदर जाखारखायोमोन सेंग्रायावबा या नाय खाथियाव नै देन्जार दंखायो बडिया बिराद मिनिबाय आंना हिनजावा फिसाजोआबो मा होनदों मा होनदों नों गावनि मोदोमाव सिथाबनाय खिबुखौनो थिखोनो हाया नोङो खाथ्राखा न' सिङावनो हाबनो बालायबाय बाहेरायावसो गुसुनो
माबे सोचली एक बार फिर सनम सोचली एक बार फिर सनम आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि नुजाफैखो दद्रे-द्रे रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि लाजिहां माहां नायहरसि उन्दुदो जाम्बि लेखा फरायनो नागारि नोंसिनि नोमफाया सियानखायनोथ' नुवाखै नोङो माबायदि लायफैगासिनो दाउफ्रासो जि खोनासंबाय फांखा गाज्रि जाबाय नालाय न' सिङावबो गरम मोनो सम सम जाबाय खिनो ओंखारबाय मोनागुनानोसै थाम आलाजिसनि हेल' भांनो हाय भां मा भाषा हरखोथाय कमेन्ट बुजिनो मोना आखाइसो रुमायलायबाय माथो दोनथ'सै थरा खोबसै आं मा मबाइल दोनदों ओंखायनो सोंदां power bank this is power bank wow
हे गरम मोनबायलै एसे बेरायस्रानोसै आं मा फाग्लि बोदों नोङो गथ' उन्दुनो नागारि दुर्गा फुजाया 11 थारिख 11 थारिख दुर्गा फुजाया मोसानांगौलै 12 थारिखआव फाइनालाव आंहा बयलार मोसानोसै सोर बयलार जोंना बयलार दं आलु फाजा दं बयलारजों आलु फाजाजों माबायदि बयलारजों आलु फाजाजोंलै बेलाय लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि रावबो कमेन्टबो हरा लोगोफोर फसंनो नों लाखादों बेलाय बे माबा फसंबानो जायोना सियारनि सायाव दालाय सेरबाय आं दालाय ओमफ्राय बे मानो आलदा दोनखो दे थाब थाब हर थसा माबार हो दे बांद्राय जाब जाबद्राय जाबायना बे हालौहो गोजौआव मोनसे